रमद बरननि सरकारा 1 बोसोराव बेसेबां हाबा मावखो 000 बेसेबां परिवर्तन लाबोखो जेबो परिवर्तन लाबोआखै बरन्स बीटीसी खौ बीटीआर खौ फोजोबस्रांदोसो धंससो खालामदों बीटीसी निफ्राय मानो गामि दानख'नो नागिरदों गामि दानख'नायनि गुबै थांखियानो जाहैबाय गुबुन गुबुन हारि बर' नङि सुबुंफोर असमिया मुस्लिम गरखा नेपाली राजबंशी बेबायदि गुबुन गुबुन बर' नङि सुबुंफोरखौ जायफोर सीमा एरियायाव दं बर्डार एरियायाव दं बीटीसी नि बर्डार एरियायाव दं बिसोरखौ दानख'नानै माइनरिटी खालामनाय जुदि माखासेखौ दानख'नो हायोबा बिसोर थारैनो माइनरिटी जागोन आरो माइनरिटी खालामनो हायोबा प्रमद बर' बिथांमोननि सायाव गादबनानै रायजो जागोन थामहिनबा गादबनो हागोन गादबनानै जानो हागोन बिनिखायनो गामिखौ दानख'नो नागिरनाय जादों प्रमद बर'आ बर' अबर' राजखान्थि खालामदों नामा यस प्रमद बर'आ बर' अबर' राजखान्थि खालामदों आरो बर'फोरखौ बर' नङि सुबुंफोरखौ गादबनानै माइनरिटी खालामनो नाजादों बीटीसीआव प्रमद बरन सरकार उच्चेद अभियान सालायगासिनो थादों बेनि हेंथायै बीपीएफआ अरायबो गसंगोन हाग्रामा महिलारी बिथाङा अरायबो गसंगोन बेयाव माब्लाबाबो सापर्ट खालामा सरकारखौ उच्चेद अभियान आरो गामि दानख'नायखौ माब्लाबाबो सापर्ट खालामा बीपीएफआ हाग्रामा महिलारी बिथाङा बीटीसीआव जेनेरेल सुबुंफोरा हा बायनो मोननायनि पारमिशनखौ खेवनानै होनांगो आरो बेयाव अरायबो बीपीएफआ हाग्रामा महिलारी बिथाङा बाथ्रा बुंगोन सरकारनि हेंथाय बाथ्रा बुंगोन जे जेनेरेल सुबुंफोरखौबो हा बायनो फाननो हानाय खालामनानै होनांगौ बीटीसीआव थारैनो बे माखासे बुंनाय बाथ्राया आंनि नङा बे गासैबो हाग्रामा महिलारी बिथांनि बुंनायसो बिथाङा जेरै बुंदो जानो हागौ इसे आंनि बुंनाया इफाल खिफाल जानो हागौ सोलाय सोल' जानो हागौ नाथाय मेन पइन्टआ बेनो जे माइनरिटी खालामनायनि षड्यन्त्रनो गामि दानख'नाया लोगोसे जेनेरेलफोरखौ बीटीसीआव बीटीआरआव हा बायनाय फाननायनि मोन्थायखौ होनांगौ पारमिशनखौ होनांगौ बे मोननै पइन्टआनो जोबोर साननो गोनां पइन्ट जाय हाग्रामा महिलारी बिथाङा बै माइनरिटी होननाय सोदोबनि जि अत्याचार बे अत्याचारनि थाखायनो बीएलटीनि जोनोम जादोंमोन आरो बै बीएलटीआ बीटीसीखौ लानानै फैदोंमोन मा हाग्रामा महिलारी बिथाङा माइनरिटी जानो थाखाय बीटीसीखौ बिनानै लाबोदोंमोन नामा बे आंनि कुइसन मा बर' हारिया माइनरिटी जानो थाखायसो बड'लेण्डखौ बिदोंमोन नामा जोबोर गिदिर कुइसन जाय सुबुङा माइनरिटीनि बै अत्याचारखौ सहायनो हायैनि थाखायनो बिग्रायखांदोंमोन बीएलटीखौ दादोंमोन आरो बीएलटीखौ दानानै सरकारजों दावहा नांदोंमोन आरो बेबायदिनो बीटीसीखौ बिनानै लाबोदोंमोन मा माइनरिटी जानो थाखायसो बिथाङा बीटीसीखौ बिदोंमोन नामा जाय माइनरिटी सोदोबनि थाखाय बिथाङा बिग्रायखांदोंमोन दिनै बै माइनरिटी सोदोबखौ दिनै मानो बजबनो गोसो जादों मा बर'फोरा मेजरिटी नामा बिथांनि बादिबा जों ओरैनोबो माइनरिटीखा मा आरोबाव जों माइनरिटी जानानैनो थानांगौ नामा सोरनिबा मेजरिटी जानायाव आंहा बुंनांगौ जेबो गैया सोरबा असमियाफोरा मेजरिटी जानायाव मुस्लिमफोरा मेजरिटी जानायाव आंहा जेबो बादा गैया नाथाय बर'फोरा मानो माइनरिटी जानांगौ जों नुदों जोंनि बीटीसीआव जुदि गुबुना मेजरिटी जायोबा जों माइनरिटी जागोन मा लिडार बिलाय जाय माइनरिटी जानो लुबैयो गुबुन हारिया मेजरिटी जानायनि ओंथियानो जाहैबाय बर'फोरा माइनरिटी जानाय बे बुहुमाव समान होननाय जेबो गैया मिथिंगायाव मोनसे समान थाथाय थायो नाथाय जोंनि समाजाव सोदोमस्रियाव माब्लाबो इकुवेलाइजेसन होननाय बुस्थुआ जोबोर खम सोरबा मोनसेया एसेबाबो पाल्लाया भारी जाखायो स' इकुवेल होननाय जेबो गैया नाय सोरनिबा मेजरिटी जानायाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया दुखु मोननांगौ गैया नाथाय जोंनि हारिया अरायबो मेजरिटी जानो नाजानांगोन बेसो जानांगोन स' दिनै बिथाङा जाय माइनरिटीनि बाथ्रा बुंदों बै माइनरिटीयाव मा जों बर'फोरा माइनरिटी जाखानानै गैया नामा अब्ला जों फिन माइनरिटीनि थानांगोन नामा बिथांनि बादिबा दिनै बिथाङा माइनरिटी सोदोबखौ माने एसेबां मोजां मोनखो आं मिथिया जानो हागौ बिथांनियाव माबा मोनसे भट हाबबाय खोमा बेनिखायनो आं साफ्रोम बर' सुबुंखौ बुंगोन मा नोंथांमोनाबो फिन माइनरिटी जानो लुबैदों मा बीटीसीखौ बीटीआरखौ माइनरिटी जानो थाखायसो बर'फोरा बिनानै लाबोदों गामि दानख'नाय दाजाबनायनि बाथ्रायाबो मोनसे पलिटिक्ससो जानानै थाहैबाय नाथाय बेथ' दफायावनो लिरखानाय दं दफायाव लिरनाय बादिब्ला गामिखौ दानख'खानांगोन आरो गामिखौबो थिसनखानांगोन स' बेवहाय जोङो पलिटिक्स गेलेनो गोनां आरो मा दंबावो आंनि बादिबा बेवहाय पलिटिक्स गेलेनो गोनां जेबो गैया जोंनि दैदेनगिरिफोरा बै बीटीआर सुक्तिनि जि दफा बे दफाखौ लानानै पलिटिक्स गेलेनायनिफ्राय गोजानाव थानांगोन होननानै आं बुंगोन स' बेवहाय माइनरिटी मेजरिटीनि बाथ्राखौ लाबियानो बेस्ट जागोन होननानै आं सानो स' मा बुंनो हाग्रामा महिलारिनि बे बुंनायाव प्रमद बर'नि एन्सारा गासैबो नो एन्सार नो एन्सार नो एन्सार नो एन्सार दिनै नोंथांमोना हाग्रामा महिलारिनि बेबायदि पलिटिकेल एटेकनि सायाव जोंनि प्रमद बर' बिथाङा
मोनसेबो एन्सार होआ बिथाङा गुबुन गुबुन रोखोमसे एन्सार होयो बेनिखायनो बेखौ आं धन्यबाद होगोन रमद बर' बिथाङा बेबायदि कुइसननि सायाव एन्सार होयियानो बेस्ट आरो जोबोर मोजां जादों होननानै आं बुंगोन जाय जोंनि दफावनो दंखायो बेवहाय बहानि माइनरिटि मेजरिटिनि बाथ्रा नङा होमबा पिपिएफनि गाहाय बारग' सिएम बिथाङा 17 बोसोर बर' हारिखौ सालायबाय बिनि उनावबो बिथाङा माबोरै माइनरिटि सोदोबखौ एसेबां मोजां मोनग्रा जाफिनखो सानस'ना मोनाखै जानो हागौ माबा मोनसे थागोन नोंथाङा मिथिगौ माइनरिटि जानायनि थाखाय जों रमान हांखोनि बिग्रायनायावबो जिउ बावनो गोनां जादोंमोन बर' हारिया माइनरिटि जानायनि थाखायनो जोंनि रावखौ जोङो 8 सिडिउलाव सोनो थाखाय बेसेबां बोसोर नाजानांगौ जादों बर' हारिया माइनरिटि जानायनि थाखायनो दिनै नांगौ समाव जों बिजाब मोना नांगौ समाव जोङो फोरोंगिरि मोना बर' हारिया माइनरिटि जानायनि थाखायनो जों दिनै गासैबो बिथिङाव कालसारखौनो बुं ससियेलखौनो बुं गासैबो बिथिङाव जों गादब जागासिनो थादों बर' हारिया माइनरिटि जानायनि थाखायनो जों दिनै 4 लेंगुवेज फर्मुलाखौबो जाबसिन जादोंमोन नाथाय भाग्यआ मोजां बेखौ सरकारा दिखांफिननानै लाफैबाय फिन 3 लेंगुवेज फर्मुलायानो थाफिनबाय माइनरिटि जानायनि ओंथियानो जाबाय गेदेर गेदेर अन्थाइ थाफाखौ नोंथांनि खर'आव जाबसिननाय आरो नोंथाङा बेखौ दिखांनो हायोबा दिखां हायाबा नोंथाङा गोजोनानै था गफबनानै था हा सिङाव गोदोलां बेनो जाबाय माइनरिटि बै माइनरिटिनि थाखाय एनडिएफबि जोनोम जादों पिटिसि एबसुनि जोनोम जादों गावलायनाय जादों थैलायदोंमोन माइनरिटि जानायनि थाखायनो फाव फान्दाय जानानै जों गावजों गाव गावलायनानैबो गोबां थैदों माइनरिटि जानायनि ओंथियानो जाबाय गादब जानाय स' दिनै जों माइनरिटि जाया सोरबा गुबुना मेजरिटि जाथों बोलोजों मेजरिटि जाथों गोहोजों बोलोजों सोलोजों मेजरिटि जाथों नाथाय जों माइनरिटि जानायाव गैया स' जोंबो बर' हारिफोराबो बोलोजों सोलोजों गोहोजों मोनथाइजों मेजरिटि जानो थाखाय नाजानांगोन स' माइनरिटि सोदोबा जोंनि थाखाय गोजान जानांगोन आं बेखौनो बुंगोन नाथाय जोबनायाव आं बेखौनो बुंगोन सोरनिबा मेजरिटि जानायाव आंहा जेबो बादा गैया गोहोजों बोलोजों सोलोजों जाय मेजरिटि जानो हायो बेनोथ' मिथिंगानि नेम स' जोंनियाव गोहो दं ओंखायनो जों मेजरिटि जानो नाजानांगोन जों माइनरिटि सोदोबखौ बेवहाय लाबोनायनि खुनु गोनांथि गैया जोबनायाव मोनसे रिकुवेस्ट खालामगोन जोंनि दैदेनगिरि बिथांमोना माइनरिटि सोदोबनिफ्राय गोजानाव थानाया मोजां मानो होनोबा माइनरिटिया थारैनो मोनसे हारिनि थाखाय जोबोरैनो दुखु गोनां नोंथांमोना जारिमिनखौ नाय जाय हारिया जारिमिनाव माइनरिटिमोन गासैबो जोबस्रांलांदों स' बेखिनिखौनो आं बुंबाय जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां नाङोबा प्लिज बे भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट्स खालाम आरो जुदि चेनेलाव गोदान प्लिज साबस्क्राइब खालाम